guys, खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै आं मोनसे रेसिपि लाना फैलायबाय नोंथांमोननि सेराव बेनो जाहैबाय औवा मेवाइजों अनला दाउ बेखौ मैयायो मिस्टारा बायना लाबोदों मैयानो लाबोदों बेखौ 50 रुपिस लादों आरो ओमफ्राय नै मैया लाबोनायखाय एसे नै सेवनाय बायदि जाबाय बेयो जाहैबाय बर'नि ओंख्रि आरोना अनलाजों औवा मेवाइ दाथ' सिजन जाबाय बे औवा मेवाइ जानायनि दैज्लांबो फैबाय नालाय बेखौ जोंहा दिनैसो फार्स्ट जागोन आरो औवा मेवाइखौ ओंखारजेननायनिफ्राय खायसे खायसे जाबायानो आं भिडिअआव नुदों ओमफ्राय आंबो जानो लुगैबाय बयबो जादों नालाय ओमफ्राय ओंखायनो आङो अबावबा नुबाबा लाबोफा डिउटिनिफ्राय होननायखाय बियो मैया डिउटियाव थांनायाव लाबोफाबाय आरो होमबा आं बेखौ बिगुर जिरना लाग्रोनोसै नै गाइस लेमखांबाय नै गान्दा गं जा मोजां नुखादों ना गान्दा गं बायदि नै सेमथार बेखौ माम्बार सुनानै हाना लाग्रोनोसै आं जाब्राया नुवाखै एफा बुरजा ओंखारो ओमफ्राय नै बुस्थुआ एफा एसे नै आङो औवा मेवाइखौ हाना लाखांबाय आरो ना जि बरियानो एसे गिदिर गिदिर हादों आरो एसे रोजा रोजा जानो ख्राब ख्राब जानायनि बिदि जानो मोजां मोनो आङो नै औवा मेवाइया ओमफ्राय अनलाखौबो उनना लाखांबाय आं नै अनलाया बेनिफ्राय नै दाउ बेदरा जोंना ओमफ्राय नैयो हाइजें सामब्राम गुफुर बानलु पियास दरसे गासिखौबो रेडि खालामजोबना लाबाय नै आङो बरियानो दा संनोसै बेखौ आं एसे रुगारनोसै एसे खाथो खाथो जायो नालाय रुगाराबाबो जायो थेवबो आं रुगारनोसै ओमफ्राय आं सारायखौ नै इयाव जानना लाबाय मिस्टारा इयाव थाव सोगासिनो नै जोंना अर्गेनिक थावा जोब्बायानो खोमा ना जि थाब जोबखायो मानो थाङाखै थांबायथ' नै दा पियास हरनोसै साराया दुंबाय नै ओमफ्राय दा आं बेदरखौ हरनोसै नै दा आङो संख्रि आरो हालदै संख्रि खारै होखागोन नालाय बारा हालदै होला मस्ला मस्लि हरनोसै जिरा गुलमरिच दुन्दिया पाउडार जाबाय इसिंल' होबाय मस्ला मस्लिखौ आंना बेलेग स्टाइलसो नोंथांमोननिजों मिलायाबो जानो हागौ आंनि संनाया दा खोबना दोनथ'नोसैलै नै मा होनो मेवाइ रुगारनाया जाबाय बेखौ दा आङो हरनोसै नै बेदर माबानायाव एवथ्रोमनायाव मेवाइ रुगारनायखौ सोरबा मेवाइखौ खारैजों एवथ्रोमो आरोना खिन्थु आंना नै थावजोंनो एवथ्रोमसै ओमफ्रायो दायोसो होनोसै आं खारैखौ बयबो गावबा गाव स्टाइलाव सङो आरोना जेरै दा आंनि स्टाइलाव बिदि ओमफ्राय नै ओरैजाय दाउ एवनो नागिरदों दाउ माने आलु फिसाजों दाउ आरो नै आलु फिसा ओमफ्राय नै दाउ आथिं गांखं इयो मोदोमबो दं आरो दरफा दरनै नै दै हरनो जाबाय दा आं दै हरनोसै जि गिदिर सारायाव संखादो सानै मानसिजोंनो दा खारै हरनोसै नै सरना लायाखै आरोना जों खारैखौ होजोबखादो खारै होना लाबाय बरियानो
आयौ माथो गोसोमसो जाबाय माथो गोसोमसो जाबाय ओमफ्राय दा थिगसे ग्लब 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 गोदौबाथाय अनखौ हरनोसै आरो अनलाखौ वाव नै आंना जि बरियानो गोदौबाय दङ दा आङो अनला हरनोसै अनला ओरैजायबो नै जागासिनो बेबो गोथावनो बानलु गोथां थाइनै होबाय आलौनायनि खिरखिखौ फांना दोन्दों मानोना होमबा बारा बिराद फैयो किजान खेवना दोन्दों ओंखायनो बारा स्रां जायाखै ओमफ्राय दा आंनियाव अनला हरनोसै नै बे माबाखौ होबाय आङो अन नै बिनि बिदैखौनो बेवहाय होबाय आङो लगायना लाबाय ओमफ्राय दा आङो हरनोसै गोलैबाय एसे बिदि एराबाथाय नांथाबो जाहैबाय अनलायालाय जायाखै नामा एसेल'द्राय जाबाय नामा गोदौनो दोनथ'नोसैलाय नै गाइस अनला ओंख्रिया मोनबाय आंना बरियानो बारा लाथा लाथा खालामला जाबाय जानोसै दा रेडि जाबाय जोंना अनला ओंख्रिया जानो थाखाय नै गाइस ओंखाम ओंख्रिखौ गासिखौबो खुरना लाजोब्बाय जानो थाखाय रेडि नै अनला औवा मेवाइ दाउ आलु फिसाजों दाउ भाजि ओमफ्राय बानलु सिब्र' जानोसै खुरना लाजोब्बाय ओमफ्राय नै अनलाजों दाउआव दंबावो नै भाजिया नै मिस्टारना बेयो बारा हालदै नाङाखै आरो बा हालदैखौ खम होदों स' गाइस नै जोंहा बोराय बुरि जानो थाखाय जिरायबाय ओमफ्राय दा जानोसै गोथाव जादोंना जायाखै खोन्थानोसै जानानै दिनैसो औवा मेवाइ फार्स्ट टाइम खुरैयाव लायासै बेयो आयौ जि गुदुं आयौ महा गुदुं बारसुलाय नङा माथो फट'खौ जानो औवा मेवाइखौ जाना खिन्थानोसै आं रुइजों दंलाय आरो बिराद गोथाव जादोंना एसे रुगारनाबो लादोंना जोङो एसे खाथो खाथो मोन्दोंमोन ना फार्स्टआव एसे खाथोमोन बिराद गोथाव बिराद गोथाव बोसोरसेनि उनाव मोनजाबाय बेनो दिनैनो बे बोसोराव दिनै फार्स्ट टाइम आरो बेदा कार्बिआंलं थांबा मोनजागोन कार्बिआंलंआ जोंना हाजोनि ना बेबो गोथावानो हाजोनाबो फिसा फिसा जायो आरो ना ओमफ्राय मिस्टारनि एवनाय मिस्टारा बे आलु फिसाजों दाउखौ एवदों आरो आथिं गांखंखौ दाउखौ जानाय नायनोसै बिराद गोथाव बिराद मोजां एवदों टेस्टि अनला ओंख्रिया बिराद गोथाव जादों बेखौ बिदिनो जानोसै आं गोथाव मोनदों ना मोनाखै सोलोंनो हायाखै आं एवावसो जागासिनो जानाय बेसेबां गुदुंथारना आं हायो गुदुंखौ आं साहाखौ लोंनो हायो अनला ओंख्रि होनबाबो गोथाव जाखायो आरो बिनि सायाव मेवा दाउ बेदर स'
गाइस ओंखामखौ बरियानो जाखांबाय थोरसि लथाखौ सुना दोनबाय आरो जाखांनानै एनफा मेंबाय एनफा गरमबाय आं माने ओंखाम जानानै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि नुखो आंनि अनलाजों औवा मेवाइ दाउ ओंख्रिखौ कमेन्टआव खोन्थाहरदो ओमफ्राय नखा मेंबाय ओमफ्राय दा आङो बेदर जानानै माने बोरैबा नांदो खुगाया ओमफ्राय बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय बाय